लोरबां सुबुङा बदला लायो, गोहोगोरा सुबुङा निमाहा होयो। नाथाय बुद्धि गोरों सुबुङा बे मोननैनिफ्रायबो ओंथि नागिरनानै गियान बुथुमनानै लायो। जानो गोसोब्ला लैथो बादि जा, गासिबो दैमानि दैखौ बरायनानै बजबनानै ला। सोरबा नोंखौ मोननो लुबैयो बेथ' गोरलै खोथा, जाय नोंखौ गोमाजानो गियो बेसो गिदिर खोथा। थैना थांनाय सुबुंखौ नुनानै गासिबो सुबुङानो मोदै हुगारो, दुखु नाङो। नाथाय नों दा थांनानै दं, नोंनि थाखाय मोजां सानग्रा सुबुं नों बे मुलुगाव नागिरनानै मोननाय नङा। थैनानै थांनायनि उनाव मोदै हुगारनायनि सोलाय थांना थानाय सुबुंनो नांगौ समाव माबा मोनसे हेफाजाब हो। सैथो बाथ्राखौ जुदि टाइमाव बुंनो हाया, बे बाथ्राया नंखाय जालाङो। नांगौ समाव जुदि हेफाजाब होआब्ला बैदि लोगोनि जिउआव गोनांथि गैया। जाय मानसिया नोंनि जौगानायखौ होबथानो नागिरो बै मानसिखौ अराय सुथुरनि लिस्टाव दोन। आरो जाय मानसिया नोंनि खामानि मावनायखौ नुनानै मिनियो, बखिलाबायो, बै मानसिखौ सैमानि लिस्टाव दोन।